Nih, ekke सान्दुं गोसायाव बिदि साहाफ्रा खनदों आरोखि कर्नाटकनि खामानि साहाफ्रा नै कर्नाटकनि खामानि ओइथिं खावसे दं बेफोरनो खननांगौ आरोखि ज्राव कर्नाटकनि खामानिब्रा हाजिरा जाग्राफोर उफाय गैया आरोखि हाग्रा खनदों हाग्रा ओइथिं खावसे दं मानसिफ्रा गरमफ्रा देनजार गरम हाग्रा खनदों आरोखि फैदो नुवानो नै एकदम सान्दुंआनो थोद र' गरमफ्रा दोनथ'सैलां बाला दुब्लि माइ माबा आलु गायनोसै आरोखि इयाव आलु गायनायनि माखासेया थोद दोनथ'नोसैलै बाला गरमथार लोगोफोर दोनथ'नोसै आसोलफ्रा नायनो आं माबा मोनसे नै सासेया बुथुमगासिनो हेलौ गाइस खुसेंग्रा हमदों सान्दुं गोसानि खुसेंग्रा हमदों खुसेंग्रा बेफोरखौनो गारनांगौ आरो दाब्बारे माथो थिखांफ्लानोसैलां संखायफाला सान्दुंआनो अयथासारखालै सान्दुं गाइसमोन खामानिया जोंना बिराद मोजां हाग्रा खनदो गारियाव थिखांदो मादै मोनदों मादै मोनदों सान्दुं गोसायाव मावनानै सिलाय मोनबायदां सासेया नायलाय बिदिसो मोनो माथो Asla. Sal, mau kabar? Sandung kerja, mau dong lah. Sandung bisa, oरैबायदि sandung. ओरैबायदि सान्दुं माथो रावबो फैयाब्रा नै दंफां खावदों हाग्राया अन्थाइबाबो थिखांनांगौ जाहैबाय आयं लाबोलायबाय मुथासे नै थिखोनांगौ नै न'खौहाय बिदि मावनानै जायो मानसियाखि फाग्लासो
बिदि जायो खामानिया। इमान गुवार ओरै खनजोबनांगौ ओइ रोमै रोमै नुहुरलायनाय। खनगासिनो। हाग्रा खनदों आरोखि। आस्रा हा इमान मावदों जोङो ट्रेक्टर गंसे जाबाय।